माने बयनिख्रुइ आंबो मिथियामोन जुलिखौ हाबा जाखानाय होननानै ओमफ्राय गथ'बो दं होननानै आंबो मिथियामोन उनावसो मिथिदों आरो बिनि माबाखौ आरो बिहा हाबा जाखानाय बा गथ' दङ। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ दायो ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय जुरि बर' आरो सन्जिब बसुमतारीनि गेजेराव जा दावराव दावसि जागासिनो दङ बेखौ लानानै आरोबाव जुरि बर' सिस्टारा सन्जिब बसुमतारी आदानि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायग्रोदो। नों मा सानदों गावखौनो दिनै सोमखोर बसुमतारीयाबो आंखौ बुंदों आरो ना जे जुरिया थगायदों मादों होननानै। सोमखोरानो सन्जिबनि गासै डिटेल्सखौ मिथिजोबो होननानै सन्जिबा बुंदों। थ' दायो सोमखोर बसुमतारीया बुंगोन आरो ना सावरायगोन दायो। अके रायजोफोर मा होनो दाथ' खोथाया माबा जालांबाय दा शेयार खालामदों नंगौ बे बाथ्राया थारानो माने बयनिख्रुइ आंबो मिथियामोन जुलिखौ हाबा जाखानाय होननानै ओमफ्राय गथ'बो दं होननानै आंबो मिथियामोन उनावसो मिथिदों आरो बिनि माबाखौ आरो बिहा हाबा जाखानाय बा गथ' दङ। मा हाबा जाखानाय गथ' दङ आं सिगांनिफ्रायनो आं क्लियारनो बुंखाबाय थादों जे सन्जिबाबो मिथियो आंखौ हाबा जानाय गथ' दं होननानै दा बिनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ मिथियो जे आं हाबा जानाय गथ' दं खिन्थु सन्जिबा न'आव बुंदो बुङा आंखौ आं मिथिया सन्जिबा मिथियो जे आङो न'आव बुंबाय सब खोथा बुंबाय थ' मा जायो जाया जेबो रिजाल्ट होआखै बिसोरो इदि होनदों जेबो होनाखै माने आंखौ एकदम माने बियो आंखौ ओरैबायदि जायगायावहा खोख्लैना दोनदो जे आंखौ ब्रेकआप होआलासिनो बा आंखौहाय जेबो होनालासिनो बियो दिनै बेबायदि खामानिखौ मावदों। थ' आंथ' सानना लागोन ना साननैसो माबा मोनसे जादों खोमा इफोरबायदि सानदोंना आङो एसे ससियेल मिडियानि माबानिफ्राय